खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो प्राइम 24 हेडलाइन नायगिरिनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनि प्राइम 24 हेडलाइन नखरा दिनै मोनसे गोनांथार आयदा लानानै सावरायनो आखायाव लानाय जादों। बे आयदायानो जाहैबाय जोंनि बर' समाजाव गोदो गोदाय आजै समनिफ्रायनो बायदि रोखोम बायदिसिना फोरबो फालिबोगासिनो दं। बेफोर फोरबो फालिनायनि सोमोन्दै जों दिनै सावरायनो आखायाव लानाय जादों। गिबियावनो जोङो बेखौबो मख'नो गोनांदि जोंनि बर' समाजा बुहुमाव मोनसे बयनिख्रुइ देरसिन आबाद मावना जाग्रा होननानै बयजोंबो सिनाय जायो। बेखौ लानानै जोंनि बर' समाजा मिथिंगाजों सोमोन्दो लानानै गासिबो रंजाथाइ फोरबोखौ फालिनाय जायो एबा धोरोम खान्थिनि फोरबोखौबो फालिनाय जायो। गाहायै जोङो गोजोरै बिजिरना नायोब्ला जोंनि बर' समाजनि फोरबो फालिथायखौ जों मोननै थाखोआव राननो हायो। बेफोर जाहैबाय गिबियाव धोरोमारि फोरबो फालिथाय, रंजाथाइ फोरबो फालिथाय। बिनि अनगायै जोंनि बर' समाजाव धोरोम आरो रंजाथाइ फोरबो फालिथायजों खाथि सोमोन्दो थानाय माखासे फोरबो फालिथायबो जों नुनो मोननाय जायो। दा गिबियाव जोंनि बर' समाजनि धोरोमारि फोरबो फालिथायनि मादाव जों नुनो मोनोदि से नाम्बाराव खेराइ फोरबो फालिथाय, गारजा फोरबो फालिथाय। बेनि अनगायै जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि अनगा गुबुन धोरोमाव बायदि रोखोमनि धोरोमारि फोरबो फालिथायखौबो जों नुनो मोनो। आरो गुबुन फारसेथिं जोंनि बर' समाजनि रंजाथाइ फोरबो फालिथायनि मादाव जोङो नुनो मोनोदि गिबियाव बैसागो रंजाथाइ फोरबो फालिथाय, मागो रंजाथाइ फोरबो फालिथाय, आमथिसुवा रंजाथाइ फोरबो फालिथाय आरो बायदि बायदि। जोंनि बर' समाजाव बेनि अनगायै धोरोम आरो रंजाथाइ फोरबो फालिथायजों गुदि एबा खाथि सोमोन्दो थानाय माखासे फोरबो फालिथायखौ जों नुनो मोनो। बेफोरनि मादाव जों नुनो मोनो आगोलाव मख'खानाय बायदि जोंनि बर' समाजा आबादजों सोमोन्दो एबा मिथिंगाजों सोमोन्दो थानाय जोङो रंजाथाइ फोरबो फालिथाय जायो एबा फोरबोखौ फालिनाय जायो। जोंनि बर' समाजाव जेब्ला आबादखौ मावनानै जेब्ला माइ बिफाङा फिथाइ एबा बिबार बारो, बै समाव माखासे मिथिंगायारि नेम बायदि बा आजौनिफ्राय खुगा सोलिबोनाय बायदि जोंनाव धोरोम एबा रंजाथाइफोर खाथि सोमोन्दो थानाय कार्तिक गासा मुंनि जों फोरबो फालिनाय जायो। बेनि अनगायै जोंनि बर' समाजाव ओंखाम गोरलै जानाय, न'खराव जोनोम सान फालिनाय बायदि जोङो फोरबो फालिनायखौ नुनो मोननाय जायो। गाहायै जों बेखौबो मख'नो गोनांदि जोंनि बर' समाजाव जेब्ला मोनसे फोरबोखौ फालियो बे गासैबो फोरबोआ आबादजों सोमोन्दो गोनां। दा जों दिनै जोंनि प्राइम 24 हेडलाइन नखरा सम एबा बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै मोनसे गोनांथार फोरबो एबा रंजाथाइ फोरबो फालिनायनि सोमोन्दो सावरायनो आखायाव लानाय जादों। बेखौ जोङो दानि सम एबा बोथोरखौ नोजोर बोनानै जोंनि बर' समाजाव ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ एबा ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ गोबां बर' समाजनि न'खर एबा रायजो राजानि गेजेराव फालिबोबाय थानाय नुनो मोननाय जादों। गाहायै जोंनि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ मानि थाखाय, मा जाहोननि थाखाय फालिनाय जायो एबा माबोरै जोङो बे फोरबोखौ खुंनाय जायो बेनि सोमोन्दै जों गुवारै सावरायनो आखायाव लानाय जादों। खुलुमबाय। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। जोंनि बर' समाजनि ओंखाम गोरलै जानाय नेमखान्थिया जायगा थासारि आरो धोरोमखौ लानानै आलादा जायो। बिदिन्थि महरै जोंनि बर' समाजाव बाथौ धोरोमाव ओंखाम गोरलै जानाया रायजो राजा ज' जानानै बाथौ थानसालियाव गोबां गाजा गोमजायै आनान गसाइनि सेराव आर'ज खालामना माइरं गोरलैखौ बावग्रोनाय जायो। थिग बेबायदिनो ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बायदि ब्रह्म धोरोमाव आथमसे माइरं गोरलैखौ आनान गसाइनो जयग' होनाय जायो। बे फोरबोखौ सोमोन्दो लाखिनानै जोंनि रादाब बुथुमगिरि बिथांमोना गगामुग मिंमां हालामनि सिङाव थानाय 2 नं मानेकपुर गामियाव सहैदों। खुलुमबाय।
गगामुग मिमां ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं मानिपुर गामिनि रायजो राजाफ्रा जिथु बर'नि नियम बायदियै ओंखाम गोरलै जानाय बे हाबाफारि आरो लोगोसे जोंनि बर' रायजोफ्रा दैलांसेमानि माइ गायनानै मोननाय जिथु ओंखाम गोरलै बेखौ बर'नि नियम बायदियै जिहेतु बायदि बायदि धोरोमखौ लानानै जे ओंखाम गोरलैखौ जायैनि सिगां जों गसायनो बावग्रोयो थिग बेबायदिखौ हाबाफारिखौ लानानै 2 नं मानिपुर गामिनि बिथांमोना गावसोरनि गामिनि जे थानसालियाव जयै बोराय बुरै बिमा बिफा फिसा फिसौ सेंग्रा सिख्ला गासैबो ज' जालायनानै जिहेतु बर'नि हारिमुखौ लाफानानै जिहेतु नियमफोरखौ दिनै बिथांमोना रंजा बाजायै बर'नि देंखोजों उन्दै उन्दै गथ'फोरनि मोसानाय बिहामजोफोरनि मोसानाय बैसो जानाय बुरैफोरनि मेथाइ खननाय बिथांमोना दैलांसे मावनानै जे खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि दुखु सुखुफोरखौ जिहेतु बे सानसेनि ओंखाम गोरलै जानायजों लोगोसे बिथांमोना रंजायै बाजायै गावसोरनि दुखु खस्थ'खौ बावगारलांनो नाजादों आरो बावगारलांनो थाखायनो बेबायदि बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ जयै बिथांमोना मावदों आरो बेजों लोगोसे बिथांमोननि 2 नं मानिपुर गामिनि जि खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोना जोंनि बिजोंनि गेजेरजों गावसोरनि अनलायनाय हारिमु जयै थांना थानो थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनिखायनो बिथांमोननि गामिनि अनलायनाय हारिमु बर'नि नियम निति बिथांमोना दासिमबो फालिनानै दङ आरो फालिबाय थादों। बेखौ जों नुबोनानै जोंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोननि गोदोनिफ्राय दासिम जिहेतु सोलिगासिनो बेखौ बिथांमोननि गाहाय दैदेनगिरि बिथाङा माबायदि सोलिबोखो गोदोनिफ्राय दासिम बेखौ जोंनि बिजोंनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। बिथांमोननि जि अनलायनाय हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बर'नि नियम नितिखौ फोथांना लाखिनो थाखाय जि हाबाफारि लादों निस्सय जोङो साफ्रोमबो बर' हारिया बेबायदिनो लाखिनांगौ होननानै आं सानो। बेखौनो नुनानै जों गोजोननाय मोन्दों 2 नं मानिपुराव जिहेतु गाजा गोमजायै ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिजों लोगोसे गावसोरनि अनलायनाय खौसेथि बिथांमोना दिन्थिदों आरो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि जे बिथांमोना मा दुखु सारलानि गेजेरजों दिनैसिम बेबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो मानो लादों बिथांमोननि गागि दैदेनगिरिया नैबे बिजोंनि गेजेरजों बेबायदि बुंथियो। दिनैनि बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि आजै आजौखौ सोमोन्दो लानानै दिनै फालिबाय थानाय ओंखाम गोरलै बे ओंखाम गोरलै जानायजों लोगोसे दिनै बर' समाजाव मा मोनसे फोरमायनो सानदों नोंथाङा? दिनै नैबे जोंनि 2 नं मानिपुर गामियाव जोंहा बर'फोरा जोंनि गामिनि रायजो राजा बोसोनगिरि गासिबो ज' जानानै मोनसे जोंनि गामिनि खौसेथिखौ फोरमायनो थाखाय जों दिनै ओंखाम गोरलैखौ जादों। मानो होनबा जोंहा गिबियावबो जोंनि आइ आफा आबै आबौमोना जोंखौ फोरोंलांदों जे जोंनि गामियाव ओंखाम गोरलै जानायखौ अरायसम फालिलांनांगौ। मानो होनब्ला ओंखाम गोरलै जानायनि गेजेरजों जोङो जोंनि गामिनि समाजनि मोजां खामानिखौ आगान सुरलांनो हागोन आरो रायजो राजाखौ जों मोजाङै फोरमायलांनो हागोन एबा गथ' गथायखौ जों मोजां लामाजों आगान सुरलांहोनो हागोन होननानै जों बेखौ फोरमायो। दिनै बे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारियाव गागि हिसाबै बेखौ बेसेबां बोसोरनिफ्राय लानाय जादों आरो माबायदि दैदेनलांबाय थानो सानदों? दिनै बे ओंखाम गोरलै जानाया दिनैल' नङा 30 बोसोरसो जाबाय जों बेखौ गोदो सालायबोदोंमोन। ओमफ्राय जोंथ' दा दावगाफुनाय बादियानो दङ, नाथाय जोंनि सिगां बिमा बिफाफोरा बेबादि खौसेथिखौ लाखिनो थाखाय ओंखाम गोरलै जानायनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे जिहेतु दिनैनि बे ओंखाम गोरलैजों लोगोसे माबाफोर मोजांफोर माबा मोनसे सावरायनाय जादों नामा बेयाव? सावरायनाया जादों, मानोना जोङो दा नैबे जानायखौल' जोङो नोजोर बोआखै, बेवहाय जोंनि रोंगौथिफोरखौबो जों बाहाय नोजोर होनाय जादों आरो जेरै मोसानाय मुसुरनाय। दिनैनि जि ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै दिनै मिथिंगायारिखौ जों सोमोन्दो लानानै आरो बेखौ माबायदि फालिलांनो होननानै सानो? गिबियावनो आं
2 नं मानिकपुर गामिनि जानानै प्राइम 24 हेडलाइन्स चेनेलखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोङो मिथिंगानि दारैनो थांनानै दङ, अर्थात मिथिंगानि अननायावनो जोङो नैबे आबादफोरखौ मोनदों। जेरै मोजां बोथोर नङामोनब्ला जों मावनाय दांनायखौ आबुङै मावफुंनो हानाय नङामोन। गतिके बोथोरनि रानि बैसागो रानिनि अननायाव जोङो आबादखौ मावना मोननानै नैबे जिथु गोदान ओंखाम गोरलै जानाय फोरबो बेखौ बर' माहारिनि गेजेराव फालिबोबाय थायो। आरो जोंनि आइ आफामोनाबो फालिदों, जोंबो फालिदों, आरो जोंनि इयुन जोलैफ्राबो फालिनानै गामिनि खौसेथिखौ अनलायनायखौ लाखिगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। ओंखाम गोदान जानाय हाबाफारि दिनैनि बे हाबाफारि लानायाव बेजों ओंखाम गोरलैजों लोगोसे माबाफोर गोदान जानायनि बेबस्था लादों नामा? जोङो दिनैनि बे ओंखाम गोरलैयाव जोंहा मोनसे नियम दङ। गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा ओंखाम गोरलैयाव मा जायो, बर' हारिया अनला ओंख्रि जायो। बेनिखायनो जोङो बर' हारिनि नियम निथिखौ लाखिनो थाखाय ओंखाम गोरलैयाव जोङो अनलाजों दाउजों संनाय जादों। बिथांमोननि बायदिनो गिदिर उन्दै सायख'आलासे, गोरों रोङै सायख'आलासे गासै बर' हिसाबै अनलायलायनानै जोंनि हारि जौगानायजों लोगोसे गामि जौगानाय हाबाफारिखौ आरो गावनि हारिमुखौ नागारलाङाजासे बेबायदि हाबाफारिखौ जाहाथे जों बयबो लालाङो आरो मावफुंलाङो। आरो दिनैनि हाबाफारिया एसेनोसै।